Hey guys, खुलुमबाय आरो मोनसे निउ ब्लगाव फैलायबाय नंगौना? नङा आरो सोरबाफोर गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामग्रोना लाखादो बिराद खस्थ' मोनदों आं नोंसोर साबस्क्राइब खालामथाराखै साला ये दुख का खत्म नहीं होता बे आं बारा खांखागोन दिनै बारा खांखागोन नोंखो लाजिना खारखाबायनो खाबाखै नों थगायदो खाबाखै आं केमेरा खामखायानो खाबा रोंखायानो खाबा हो लासि मानो हागोन नोंखो मानो मियानि लोगोआ बोरो मियानि लोगोआ बोरो लाजिना खारबाय नै A few moments later. सुना ओइ नै आंनि सुना ओइ नै दे फटाफट खारना होमा अन्थाइ आंनो नांखागो दिस्टाबो नाङा आंनो अन्थाइ नांखागो दासो दिनैसो लाजिदो ना दासो लाजिदो हिस नोङो माने देदलि गिदिंबाय थाग्रा मानो मोनदो दिनै सुनो होनना सुदो भिडिअ खालामनायखाय सुनो होनना सुदो होनफ्लाद' हे खाना माख्रै गांनिल'खौनो आंना इमान बुजायनो फटाफट बहुत बुजादों आंनिया मा जासोदोलै इयाव हिन्जावफोरा भर्ति जासोबाय दखन हा फाय नायनिफाय जोंबो फैलायबाय मुसलमानफोरा जोंखो बोरो मालाय सुनो बस्राबा रेक्स सुनाबो खिथिदों मालाय सोरनि इखौ सुना खिथिखो मा नोंनिसो नामा इयाबो ओइ गोदान स्राफखौ खिथिदो ना इसोरनि बेलेग एक्सट्रा लाबोनाय खिथिदो हा बिसिना खिथिदो बेलेग सुना लाबाखैथ' नाङा आंनो खाननै थाना कमप्लेन होगोन इसोरो नायफाय इयाव नायफाय अफार होदो खैथा होदो साबुनखौ 8टा होदो 8टा होदो खैथाखा 120 बिसराबालाय बा लांबाय दंलै बा ओइ मालाय ओइ मोना मोनदों लादो नामा बा आरो खोथा ओइ हा ओइ बा मोना लादोलै हिन्जावना लांखांजोबबाय हो बोरो ओइ लाबाय दङ कास्टमार बारिदोसो बारिदो अ फैसा इनथानाया मौ मोनगोनलै इसोरनो बियो खुस्रा वा मोनदो ना लादोलै मोना लादो कार्टन जोबसिगोनलै दिनै A few moments later. फैसा नांबावगौ दखन फैसाया मोनफैबायना खायनो हट इमान देरि अ ओइ धरबा दिम बाल पुलिस गाड़ी नंबर प्लेट नहीं बोले बालता दिखासन ओइ गाइस एक थोड़ी नंबर प्लेट नहीं यार ओइ नंबर सा यार नुमी गिसी नंबर 71 ना इमान एखोपा माल एटा उठाई निले कथा নাই वाह এটা নিলে কথা নাই কিমান যাব নাগো मा नोंनांगौ ओइ आनबक्सिं खालाम मिथिगोन मा बुस्थु आनबक्सिं खालाम साबि गरम बोथोरनि Wih, sabiya bunai, ultra model nih sih.
बेसे जोबनो हाबाय दं द' बवा डेनभार्ट गानरानि मोनसे दोङो जमा लाबोदों जों गरम बोथोराव मोदोमा मोना अनलाइनाव मियाल'सो ओरै दिनै नुखाबाय ओइ सारजुना बहुद दाम खारदो मोदोमदोलाय गासै फोजोबखा मोनसेनियानो नै इसिनि 290 खामोन मोनथामदो लाना फैदो 471 आव हंलाया बेसां होनदों हा हंलाया बेसां 176 57 रायजोनि दिनै मा होनो इखो दिनै मा होनो रायजोनि मा होनो दिनै बाजेट रायजोआ माने रायजोनि फैसाखौ रानना लायो रायजोआ दिनै फुडफोरखौ थिखांदो मुलखौ लायाखै बेयावनो मोनसे बाहाय फिसा खाना लादो खाना जानो थाखायनो बाखि खिना फैयाखै बेखौ नेबाय थानांदो जों जानो थाखाय नेबाय थाना फैसा राननो लागोन ना दा खामखौनो होआ नोंसोरबो फैयाबा बेखौ नेबाय थानांसिगोन जोङो जानो थाखाय बे नेबाय थादों जानो थाखाय बे नेबाय थादों नै दिसखौ हाजोना लागासिनो मिटिङाव गासिबो फैयाबा ओंखामखौनो होआ फैयाखै बाय रेस्ट लानो दंबावो जोंनिया ओरै गिदिंनानै सेरेब लायाखै नामा नों सेरेब लायाखै आं लानांगौ बाहाय नों दं फानोलै फानबाबो आं इसा लायाना बुस्थुखौ फानबाबो लाया खालि बेलेगा बायलागे थारा आं फाननोल'सो नांगोन ना लाब जानोल'सो नांगोन बिदिसो लाङा बिदि बुरानो 1500नि बेदर जायोना आंबो 1500नि बेदर जागोन आंबो लादोंमोन 5000 बोसोराव 6000 नांगौ 1500ल'सो होबाय मुलखौथ' नांखालायानाखा बेनिखाय आरो बेखिनियानो आरो अरिजिनेल माल रानदो बेफोर आंनि थाखाय नङा पुरा हाजावनोबो थांलांदोलै बिराद फाग्ला मारलै इनि थाखाय मानसिफोरा बोथिसे जानो थाखायनो नेबाय थानो गोनां जाबाय दङ हा फैबायना खैथा बाजायाव फैदोंमोन खैथा बाजायाव फैदोंमोन नों 8टायाव फैदो रानबोदो 15 मिनिट जनायनि उनाव दासो रानबोदो आं दासो फैखाबाय थानो मोनजाखासिगोन नै नोंनियानो मोजां जादों दा उखिया दैखौ गोलैदो आरो फैदों माला बरिया नोंनिया माले संख्रि फालौ बोरो फालौआलाय बोरो साला नै होदो लायाखैलै फालौआनो गोरानसो ओइ जादो संख्रि नाङा एन्डार गुदुं बिन्दास दाखादो अमा नेक्स्टले टेस्टि गासै रायजोआनो जाखां लोखां बाजेटआव जफिनबाय थांबा आरो आला हमना